खुलुमबाय, आंनि मुङा मिस अनजिमा बसुमतारी, जिल्ला अदालगुरि, गामि बटाकुसि, लासो बटाकुसि। आं दिनै दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि दैदेननायाव अनलाइननि गेजेरजों बाथौ थान्दै फरायथिनाय बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लादों। आं दिनै बे हाबाफारियाव बोराइ बाथौ आयदाखौ फरायथिनो आखायाव लादों। जागायबाय। बोराइ बाथौ। सोरगिदिं सोरजिसुमा संसाराव गिलु बालु सोमोनांथाव आबुर नुनो मोनो। सानथ्र'हायै जोंलारि रायजो बुहुम मुलुगनि जिब जिबि बिफां लाइफांनि सोमजिनाय आरो उजिनायखौ थारैनो गनायनांगोन। आबुर गोनां बे मोनफ्रोमबो जथाय सोरजिनायनि आन्दोआवदि सोरबा सोमजिहोग्रा एबा बेंग्रा दंथारो एबा गासैबोदि सोरनिबा सायाव सोनारनानैसो दंजोबो बेयो थार। गोजोर नङि जिबि आरो लाइफां मुलुगनि असे सैथोखौ सं दाननानै नायोब्ला मोगथां नोजोराव जेबो नुनो मोना। बबेखानि आंग्रिखांनायासो बारासिन जालाङो। मोगथांनि थाइनै मेगनजों नुनो मोनै बे सैथोनि गुदिखौ गोरबोनि मेगनजों नायोब्लासो बेनि गासै गुमुरा बेरखाङो आरो बे गासै सैथोनि असे थुबिल एबा सैथोनि सासे सोरबागिरिदि दंमारो बाथ्राया रोखा जायो। जायखिजाया मुवा एबा जिराद जानायनि गुदियाव जेरै सासे महरगिरि थायो, बेबादिनो जायखिजाया उजिनाय एबा सोमजिनायनि गुदियावबो बिदिनो सासे गाहेला एबा सोरजिगिरि दंखारो बेयो थार। बिलात लाथानि सोरजिनि गाहेला बेसादा जाबाय हा, दै, बार, सान, अख्रां, जायखौ जों बाथौ होनो। बेबो सोरजोंबा सोरजिहरजानाय जिरादसो। अब्ला बेफोरनिबो जाय सिगां एबा बोराइग्रोखा, जाय बयनिख्रुइ गाहेलासिन बोराइ, बेखौनो जों बाथौनि सिगां बोराइखाय बोराइ बाथौ होननानै गाबज्रिबोदों। बेखौनो मोनबा गाहेला बेसादनि बिगोमाखाय बा राजा, अराय गोथां जोबरोङिखाय अबंलावरि, अराय गोजोन बयनिबो गिरिखाय आनान गसाइ, बयनिबो सोरजिनि गुदिखाय सोरजिगिरि, गुदि बिजौ मोनहास'यिखाय इसोर होननानै गाबज्रियो। इसोरखौ जों दंथारो होननानै फोथायो, नाथाय सिनाया, मोनदाङा। बेनि महरखौ रावबो नुफेराखै। बेनिखायनो सुबुङा बेखौ महर गैयै होननानैबो बुङो। जिबिनि देहायाव थानाय थैनो रोङै, महर गैयै, मोनदां मोनि सि एबा जिउआ बिनिनो सोरजिनाय गावबादि महरसे बेसाद। सिनि गिरिखायनो बिखौ सिजौबो बुंनाय जायो। सिजौआनो सिनि गुदि। सिया जेरै महर गैया, सिजौहाबो बिब्दिनो देहानि महर गैया। बेयो अराय गोथां, बारजों राननो रोङै, अराव खामनो रोङै, दैयाव गोदो रोङै जामा जिया अराय आबुं सैथो। बेनि गोहोआ जोबनो गैया, रावजोंबो सुजाया। बे मिथियै, बे नुयै जेबो गैया। बोराइ बाथौ एबा सिजौआ मोनसेल', नाथाय सिया सानथ्र'हायै दङ। सिनिफ्रायनो सिमा, महात्मा, धोरोमसुलासि, धर्मात्मा, मोदायसि, देवात्मा आरो बुहुतसि, प्रेत आत्मा जायो। देहानि मायायाव मुहिनानै फोनलानो हायैयाव सि एबा जिउआ रांसार मिथा हासिं बे मोनथाम फुरियाव थांलाय फैलाय थलेन थलेन रायजो जाबाय थाफैनाङो। बोराइ बाथौनि सेराव अराय सम फोन लानानै थानोब्ला जों जेब्लाबो धोरोमारि आगानजों गोथार गोथों आरो गोजों लामाजों आगान सुरनानै गोरबोखौ आफा बोराइ बाथौजों खाजबनो हानांगोन। मानोना रांसारफुरिनि गाहेला आफा बोराइ बाथौआनो जिबि मुलुगनि थुबुर जाना थाहैनाय सिफोरखौ बाथौजों दानाय देहायाव सोहरनानै सोरजिनि थावख्रि रांसार मिथा हासिंखौ रनसाय हरगासिनो दङ। सि आरो सिजौनि गाहाय फुरिया रांसारफुरियानो। एसेनोसै। गोजोन्थों।